जोंनि बाथौ धोरोमनिनो थिना लाखानाय मोनबा गाबनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे जों आं बेखौनो सानदों, जेरैबायदि जे मोनबा गाब, जेरैबायदि अख्रां सायाव मोनबा गाबखौ जेरैबायदि जों बिरहोदों, थिग बेबायदिनो जोंनि धोरोमखौ सिगां लांनानै जोङो बे मुलुगाव फिरफिलाया जेरैबायदिहाय गोथारै आबुङै बिरनो हादों, बेबायदिनो बिरहोनो हाथों, फोसावनो हाथों, फेहेरनो हाथों। आरो बै मोनबा गाबनि ओंथिजों बयबो सुबुङा गावखौ दैदेननो हाथों आरो धोरोमखौ बेबायदिनो सिबिलांनो हाथों। आरो लोगोसे दिनैनि बे जिथु हाबाफारि, बेयो मोजाङै मोजांनो आलो गोजोनै जोबलांथों, बेखौ लानानै जोङो बे गोथार फिरफिलाखौ बिरहोनो हादों आरो बिरहोदों। बे बिरहोनायजों लोगोसे बयबो सुबुंखौ जोङो थुलुंगा होनाय लाबोनो हाथों मोजां।